मायाव आखाइ देरख'खा नोंनो जालायनाङाब्रा आं जाहोगोन ना बैसागो बरायनायनि बेनार बनायनो फैदोंमोन माथो दाबो बनायनो हाला मानसियानो फर्टिथारलै सिङाव हाबनोनो हायाखै नै बे जायगायाव बनायहैदो र' सिङाव हाबैनि मानसि फर्टि खालि जादोंना जायाखै नायनि एडिटिंखौ बे जायगायाव खालामनाय जायो मोनालायबाय नै बेनार बानायनाया दाबो जाया आंहा मा जाबावगोन गोजौआवसो मावदों ना मावाखैथाय सिङाव इयाव नायनो र' नै प्रिन्ट आउटखौ बे जायगायाव खालामो बेसिनाव बनायसिना बनाय दासो प्रिन्ट जाहांदों नै গ'লে হোৱাই নাই বোলেহে কৈ গ'ল মোক হা ফুটা नै दासो जादों थांनोसै एबारावबा जागौबाय लामायाबो खोमसि नो मायाव आखाइ देरख'खा नोंनो जालायनाङाब्रा आं जाहोगोन ना हांखियानोसै गोदोर गोदोर औवा फुलकानि हांखि ओइ गाहायनिखौ दाननांलाय गोजौखौल' दानदो गाहायनियालाय बेनार थायाना अबेयावथ' नों मानो जेबो मावाखै मा देलाय देलाय खालामबावलायनोसै लेथ्रा नोंखौ आं दानना होगोन दा भिडिअ होआ नोंखौ इदि खिथिनायखौ थाम्बनेइलाव नोंखौनो होनसै पिक्सार बहायनायखौसो होगोनब्रा नोंखौ होआ थाम्बनेइलाव इथि मोखां जाब्रा मोखांखौनो खिथिया बावगारबायलै आं दोहैनो लानो हायाखै नों मोनसेखौनो दाबो गाबोनसो हाहैगोन माथो बिदिबा मानो हायाखै जेनेबा नों खिथालाय खारनखौ बिखाया मा खामानि बाबा अ बिदिसो खोथाया होमबा दे जाव जल्दी डायलग बारा लग्रायानो ओइ नैलै नै मावख्रुबग्राया मियालाय बांसिनसो मोनामदोंमोन रङा मोनामो कालारा जाबायलै जोबगलायबाय ना
नङा गैलानो द' बुरजा जागोन ने मानसिफोर 40 जागोन इयाव समाव इयावल' सां माबाखौल' स्टेजखौल' सोरबा दंग' गसंना नायगोन गसंनायफोरा There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel